society ni sinoro advisor tongo te president ang secretary जों माबाया अजागा थैमानि सेस जोंखौ जों जों रेसपेक्ट बुजिखौ नायनो हायो ओमफ्राय जों दालाय जों दिनै अजागा वान अफ दा भेटेरान लिडार एबं बे थिंक टेंकार निखौ फेमिलिया जोंखौ दिनै खामानि याखा लाय जों खा दुब्ला दिनै दिनै दखानाव गबाय जों अनेक सामखाय खालामखा जों दिनै इखौनो नेक्स्ट इखौनो उनाव खायो जों बसंग बहाय लिडार नङै जों निउ जेनेरेसनखौ गाबो बसंग मावफायना आबाद जों सेफगार्डनि बागै जों जेब्ला आं सेफगार्डनि बागै हामबायसै